Hello guys, good morning guys, good morning. So ini kontennya belek guys. Mane जों मोनसे अखा हागासिनो अखानायनि बैसागु बोथोरनि मोनसे कन्टेन्ट लागासिनो दा गाइस ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा फार्स्टआवनो इन्ट्र खोनानानै हेलो गाइस वेलकाम बैक टू माय डियर ब्लॉग चैनल होप गाइस अल आर फाइन आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं थ ओके गाइस दिनै जों दा मोनसे जायगा थांनो नागिरदों ओमफ्राय जों दान्दा सान्दा रेडि खालामगासिनो लोगोफोर ओमफ्राय जमा थांसै आरोना बारि थांगोन दिनै एसे कन्टेन्टआ आलादा जागोन आरोना दिनै ओमफ्राय फुडनिबो जायलांगोन आरोना लास्टआव नोंथांमोना नायबाय था थाम्बनेल आरो टाइटेल नायना हमनो हागोन नोंसोरो ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय निसै नै दोङो मा इयो गाइस सिनायाखै ना खोजैमा बिदै ना मा होनो खोजैमा होननि गाइस दिनै मोनसे हानबाय बक्स टक्स लाखादो नै मोनसे हानबाय दा फोरान नबा पुरा थिंलाब थिंसिब माबा हानदो जानो खुरनो नादे आरो इदिनो ना मानिखो सानदुं गोसाबा बांसिन हरबावगोन जों नै रेडि गाइस दा हांगासिनो मोननैल' मोननाय मोननै जास्ट मोननै नै रेडि जाजोब्बाय दा बेखिनियाल' ओमफ्राय इयाव मोननैनि दं हे बाहायावनो गानना लादो गैया खोना नागिरगासिनो गाइस दा माने बाहा मोननैल' हाननानै जों बारिखिजानिफ्राय लामा साइडखिजा फैलायबाय नै दंफाङावसो थायोना बुस्थुआनो ओमफ्राय दा नै लोगोमोननि न' सेर मोनफैबाय ओमफ्राय बिसोरनि लामायाव दा दङ ओमफ्राय दा बारिखि हाबैलायनोसै बारियावसो थायोना बुस्थुआनो मोनबा दा दान्दा खालामफैनानै आरो हानलायनोसै आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स गाइस माने आं बिदि हाननो थांफेराखैमोन थेवबाबो इन्जय मोनो आरोना बिदि लोगोफोरजों जमा खालामनानै दासो मोनलायबाय बाहा मोनसे मान नागिर फैला थै नै जों बाहासे दं बाहाया नै इखा हानसै दा आसोलफोरानो ट्राय खालामदो स' ओइ दासो बारिखि हाबलायबाय नै बारि मोनसे हाबलायबाय बबे ओइ नैयो इथिं गाहायखा मारै गाखोनो इयावलाय गाखोथावना ना हेपि दासो इमान नागिर मोनदो नै दानाया गोदोर दै मोजाङै नङाबा सोरजोबगोन मोजां हानाबा उन्दैयाव केब हरना गैला ओइ बोना लाबखादोलै जों बाहेराव हायले आसला अरजानानै खैथ' खालामनो रोसिया बिदिया गजोबबाय ओइनिया होनदो आइदै डेन्जार खस्थ'लै खाने के लिए हम सब कुछ सेल सकता है जाग्रा मानो हरो एक्चुअली खोजैनाया लागाव अरजानो हाया ना दाइखौ बासिग्रोनोसै नामा नङाबा आरो इखौ लांखाबा आरो बिमा माखाया थांफाजोबना सान्दुंआव माबा जाखायो दायो हासिया बाहासो लाना फैलायबाय नै टबाव दं टबाव मोनसे गाखोबोगासिनो नै हे मुखि थां बान्दर फिसा नै दे लाखै बाबु दान्दा गाइस नै जों दा माने हानखानानै इसोराव जास्ट फैबाय
ओमफ्राय दंफांनिफ्राय एसे जेन थेन अबस्था गैखाया खोजिमायाव गोलैजोब्बाय आरो मासो फैफाबावदो दैयाव जेन थेन बारनानैसो बासिबाय नङाबा अरफब जुखाबायमोन नै दाबो बदला बदलि जाजोब्बाय बोरैबा आयौलै नायजाथावला सेस जाखाबाय देनजार अरखादों माने बिफां सायाव गाखोदों नालाय बाहायाव बाहानिफ्राय बिमाया डाइरेक्ट दाननाय लोगोनो थाव गोलैखादों मोदोमाव ओंखायनो डाइरेक्ट एटेक खालामखादों ना सेस जाखादों ओमफ्राय आं जेन थेन मेन थेन एफा गोजौनिफ्राय नालाय डाइरेक्ट बारजाया माबाजाया आं कनफिउस जाजोब्बायमोन दे ओमफ्राय बोरैबा लास्ट गोसायैनो फैनानै बारनानै दैमा खाथि दंखायो नालाय दैमायाव ज्राव बारनानै दैयाव थाबा एसे अरनो हाया खोनादों बुस्थुआ अरासो नालाय ओमफ्राय दा जेन थेन बोखाजोब्बाय दैयाव थानानै नङाबा ए भगबान आं फार्स्ट टाइम मोननाय दिनैसो बिदि गाखोनानै माने खोजिमा नागिरनानै फार्स्ट टाइम माने जाफेरदों आगोलाव खिन्थु इमानदि टेस्टलि आंनि फेभरेट नङा लोगोफोरजों इन्टारेस्ट मोनो आरोना ओमफ्राय दा नै ओमफ्राय जों बिसोरो बासिबाय दं नै ओमफ्राय दा नायबाय थादो बासिबाय दं नै दा सान्दुं मोनबानो थाङो आं इमान डिटेल्स मिथियालै इनि बागै गोजा गोजाखौथ' जाया गोजा गोजाखौ बिमाखौ बासिनानै गारगोन ओमफ्राय बेखौ सान्द्रि सालिनानै फिसा फिसाखौबो माबानानै गोदोर गोदोरखौ स्र' बोखांलाय खनसे गोथौनिफ्राय गोथौ सिंथारनिफ्राय सालिबावनांगोन इखौ दा गोजा गोजाखौ गारनांगोन बिमाखौ ना हेल' गाइस नै जों माने दहायनो सानावनो हमदोंमोन नालाय ओमफ्राय दा जास्ट दासो जों एसे बेरायनानै फैबाय ओमफ्राय ओंखाम जाबाय ओमफ्राय जानानै बिसोरो आथुलफोरा संना दोनखादोंमोन जिबार होनबा ना नै इन्जय ब्रादार्स इन्जय इखासो हिलौ हिलौ जागासिनोलै नायलाय इमान डेन्जार अरजानानै खोजिमा अरजानानै दा जाबाय आरो इखो दा बरियासे सागैनि नामै फार्स्ट टाइम दिनै फार्स्ट जाबाय 2025आव माने आं जाखायाखैमोन आरो थेवबाबो स' गाइस नै दा होनबा जानो स्टार्ट खालामसै होनबा ना दे दसे दाना मोनगोन स' नै आंना दा जानाया स्टप ओमफ्राय दा सोरफोरना जोबथ'वाखै ओमफ्राय आं दसे इसोरखौ वेट खालामसै ओमफ्राय इसोरखौ नेनाय फार्स्टनो दा आं एसे इडिट खालामलांसै आरो ना थाम्बनेल टाइटेलफोर बाय बानायलांसै जेनेबा ना स' गाइस नै आं दा जाखांबाय ओमफ्राय आखाइ थाखाइ सुना लाग्रोनि हिटमोन बैसागोनि फार्स्ट 2025आवनो फार्स्ट माने आं मेक्सिमाम 4 इयार्स 5 इयार्ससो सिगाङावसो जादोंमोन आं जेब्ला उन्दैमोन होमबासो जादोंमोन आं ओमफ्राय आं जाथाराखैमोन आं बुहुत गोबाव जादोंमोन आं जानो मानो हिट मोना माने गोनाखै मेवनाय मोनोमोनलै ओमफ्राय दा जाथारिया बुहुत गोबाव जाबाय ओमफ्राय दिनैसो जादों ओमफ्राय लोगोफोरजों जमायाव इन्ट्रेस्ट नांबाय दा ओमफ्राय दिनै बैसागोनि नामै खनसे जाबाय ओमफ्राय उनाव जाबावनाय जागोन ना जाया नायनि ओमफ्राय दा होनबा दे भिडिअ' स' गाइस दा भिडिअ'खौ बेखिनियावनो एन्ड खालामथ'नोसै भिडिअ'खौ नायना मोजां मोनबा एसे सापर्ट खालामलायदो होनबा ना दे होनबा गाइस बाय बाय